गिबि गिबियावनो ससियेल मिडिया नायगिरिफोरनिसिम बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि बेनि मेन दिनैहाय लेंनायनि थांखिया जाहैबाय थांनाय 24 तारिख मार्चनि दिनखालि फैबाय थानाय विधान सभा इलेक्शननि बेखौ बिथा खालामनानैहाय जोंनि एनडिपिनि माखासे इस्युखौ लानानैहाय जोंनि दानि सोलिबाय थानाय गोदान सरकार बिपिएफनि आफादगिरि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों। बे मेम'रेन्डामखौ जोङो जोंनि एनडिपिनि इस्युफोरखौ लानानैहाय होनाय जादों। बे इस्युफोरखौहाय जोंनि जे दा सोलिफुबाय थानाय रुलिं सरकारनि आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा बे मेम'रेन्डामखौ नायनानै जोंजोंहाय मोनसे खोथा होदों जोंनो जे जोंनि माखासे इस्युफोरखौ मावफुंगोन होननानै। बेखौनो बिथा खालामनानै थांनाय 26 तारिख खालि जोंनि क'क्राझार जिल्लायावनो जोंनि मोनसे मिरुनि मेल एग्जिकिउटिभ मेल लानाय जादों। बे मेलावहाय जोंहा दैदेनगिरिफोरखौ लानानै गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनाय जादों। बे सावरायनायावहाय मोनसे थांखि लानाय जादों। बे थांखियानो जाहैबाय दानि सोलिफुबाय थानाय सरकार बिपिएफ एबा एनडिए बिथांमोनखौहाय सापर्ट खालामनो थाखाय जोंहा बे सावरायमेलावहाय थि खालामनाय जादों। थिग बेखौ नोजोर बोनानैनो जोंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिनि जानानैहाय जोंबो फैबाय थानाय 9 तारिखआव जानो गोनां विधान सभा इलेक्शनावहाय जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि साफ्रोमबो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिनि सोद्रोमा लोगोसे जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिखौ सापर्ट खालामग्रा मोजां मोनग्रा रायजो राजाफोर बियो फैबाय थानाय विधान सभा इलेक्शनावहाय बिपिएफ दोलो एबा एनडिएनो मैखोमै मदद होगोन होननानै जोङो मोनसे थि सावरायनानै लानाय जादों दिनैहाय। नंगौ थारैनो जे जोङो फैबाय थानाय विधान सभा इलेक्शनावहाय एनडिए एबा बिपिएफखौनो मैखोमै सापर्ट खालामगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय मोनबा समस्ति गोलैयो। जेरैहाय गसाइगाव 1 नं गसाइगावआवहाय जोंना सभाराम बसुमतारी सार दङ। जों सभाराम बसुमतारी सार दङ, बिथांखौ जोङो मैखोमै सापर्ट खालामगोन। जोंनि साफ्रोमबो एक्स एन डि पि अफ इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिनि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा आरो बे इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा मदद खालामगोन। आरो नैथियाव दङ दतमा रबिराम नार्जारी सार, बिथांखौबो जोंना मैखोमै सापर्ट खालामगोन। आरो थामथियाव दङ क'क्राझार जोंना जोंनि बिपिएफनि आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनि वाइफ बिथांखौ सेवलि महिलारि, बिथांखौ जोंनिफ्राय मैखोमै मदद खालामगोन। आरो ब्रैथियाव दङ बावखुंग्रि बे समस्तियावबो जोंना रुपम राय, बिथांखौहाय मैखोमै सापर्ट खालामगोन। आरो बाथियाव दङ जोंना डक्टर रेजन करिम पर्बजरा, बे ओनसोलावबो पर्बजरायावबो जोंनिफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिनिफ्राय मैखोमै सापर्ट खालामगोन।